खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। फावखुंग्रि पेन्सि एस ब्रह्मखौ बरायदों। बयजोंबो सिनायजानाय बर' सावथुन मुलुगनि फावखुंग्रि पेन्सि एस ब्रह्मआ बिग साउन्ड इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिवल कानाडायाव सावथुन डाक्सनि थाखाय साबसिन फावखुंग्रि बान्था मोननो हानाया बिटिआर ओनसोलजों लोगोसे बर' हारिनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हादों। लोगोसे क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौबो गोग्गा होनो हादों। बिथांनि बे गोख्रों फाव खालामनायनि थाखाय मोनफुंनो हानाया इयुन जोलैनि थाखाय मोनसे थुलुंगा। बिथाङा साबसिन फावखुंग्रिनि बान्था मोननो हानानै क'क्राझार सोरखारि फरायसालिमाखौ गोग्गा होनायनि थाखाय क'क्राझार सोरखारि फरायसालिमानिफ्राय बिथांखौ बरायनाय बिलाइ, बिबार आरो आर'नाइजों बरायनाय जादों। बिथाङा बे खौरांखौ गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों शेयार खालामनानै रंजानाय फोरमायदों। मख'नो गोनांदि बिथां पेन्सि एस ब्रह्मआ क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि सासे फरायसुलिमोन आरो थांनाय 2015 मायथाइयाव बिथां पेन्सि एस ब्रह्मआ क'क्राझार सोरखारि फरायसालिमानिफ्राय BA खौ उथ्रिनो हादों।